आयु दुगैनायाव बोरैबा गानायाव आन्दाज मोनबायदां बे माबा साल दंफां आरो बियो गोजौआव थाखोनोसैदां बेसे गिदिर जागोन बेबा गिदिर नङाना जा गिदिर गिदिर दंफां मोनबाय नै बेखौ गासिबो बुहुर दैयावनो मोनजोबदों बुहुर दैया खुरखानानै मोनबाय आरो बेखौ लोगोफोर बेलासिनि दसे सम गामियावनो बेरायलायबाय लोगोफ्राथ' आंना बिसोरनोखासै मादैनि फिसाजो बिसोरनोसै मोजां नोंखौ नुवाखै नामा मोजां हाय होनलाय खोनादों मिनियाखैबो नामा बेलाय बैसोर उनाव थाबायबोनाय मादैमोना बाजाराव मैगं थाइगंनि खरस लायनो थांगासिनो दंमोन आयो उन्दैफ्रा दासो दुगैदोंदां नै लोगोफोर बेरायदों सानदेनि खोमसि जालायथारबाय बैसिम बेरायनोसै जोंहा जा मोजां नुखादों सानखौना खोमसि जालायबाय बै दालाङाव थांजागौमोन ओमफ्राय उन्दै दङना बेखायनो थांथ'ला सानाव फैनानै मालाबा गाखोगोन जा गिदिर गिदिर दंफां मोनबाय नै बेखौ गासिबो बुहुर दैयावनो मोनजोबदों बुहुर दैया खुरखानानै मोनबाय आरो बेखौ साल दंफां बियो बाहाय ना बोननानै मोनगोनसो ना बोनदों नै मोनबावबायसोदां नाया फानहैबावगोनसो खोमा खोमसि जालायथारबाय नै बुहुरफोरावबो लाबोफेरखायाखैमोन आं बेखौ जा मोजां नाङोना लोगोफोर बेलासियाव बेरायनो एसे गिदिर नुबावदों मोनबाय जोबोर मोजां मोनमारो लोगोफोर बेबायदि बेलासियाव बेरायोब्ला दाथ' जों बेरायनाय जायगायाबो जा मोजांखा दै जिं जिं जोबोद थान्दा दसे सम मालायफ्रा हाथाय जानानै फैजोब्बाय जोंहा दासो बेरायनायनिसो ना बोननायखौ नायबावनोसै जोङो नै माबायदि बोनदों सानदेनि बेरायदों आरोना दिनैहाय ओरैनो टाइमावथ' बेरायनो मोनखाया जुदा बारायावथ' ओंखायनो सानदेखाय दसे सम बेरायलायबाय गामियाव ओंखारबाय लोगोआनो गैखाया नै मादैमोनखासो आंना लोगोआ मादैनि फिसाजो दोल्लै नै जोंना एक्ट्रिस देनां देरबा एक्ट्रिस जागोन मोसानो गोरोंखा गामियाव लोगोफोर दंबाबो ना आंनि बेचनि दंबाबो बयबो खामानियाव बिजि जाजोब्बाय बयबो गोजान गोजानाव फरायो ओमफ्राय जायफोरा फरायनाय जोब्बाय बिसोरबोथ' बेलेग खामानि मावबाय ओमफ्राय बिब्दिनो आरोना ओंखारलायनाय जाया बिब्दिनो थांलायनायबो जाया ओमफ्राय गावबागाव जाबाय आरो बिदिनो गामियाव दंबाबो लोगोफोरखौनो नुलायलायला गावबागाव न'आवनो थायो ओंखारलायला सिगां समाव उन्दै समाव लोगो जालायोमोन ओमफ्राय फरायनायफोराबो आलदा आलदायाव फरायहैलायलायबाय ओमफ्राय बिब्दिनो फरायनायजोंनो थानायफ्राबो माबा जालांजोबखायो आरोना आलदा आलदा जालांजोबखायो दा जायफोर आंनि उन्दैनि लोगोफोर गामिनि बिसोरबो मेट्रिक पास जानाय लोगो लोगो आलदा आलदा जाबाय जुदायाव फरायहैबाय ओमफ्राय दा फरायनानै न'आव फैदोंब्लाबो सोरबाया बेलेगाव जुदा जब मावबाय सोरबाया बिदिनो ओरैनो न'आव थाबाय बिदिनो लोगो मोनलायनाय जाया आरोना ओंखायनो आंना लोगोफ्रा नै बिसोरसो न'आव थानाया बारा गोबाव जाखायाखै आंबो बोसोरथामसोआनो जाबाय खोमा नैबे बुहुर दैयावनो आरोना दहाय आङो साल दंफां दिन्थिदोंमोन ना बे दैयावनो मोनदों दाबो बिसोर हागासिनो दंमोन दहायो ओमफ्राय हाखांबाय आरो ससे मोनबाय
ओमफ्राय दंबावोमोन होननानै बुंदों ओमफ्राय दाथ' नै मोनाबायबो ओमफ्राय हाथ'ला होनना बुंदों आरोना उनावहाय हाफैफिनबावगोन खोमा दा ससेल' हाबाय बिसोरो ससेखौनो बोखांबाय हानो हायोसै नोङो जा गोराखा आयु बेखौ हानायावबो खम बोलो ना फैबाय सोर बे बेयो सोर बे लिंखां ओमफ्राय ब्रह्म बैयो बाबा ओमफ्राय बिलाय सिनायाखै स्कुल हाबदोंना हाबाखैब्रा नोंलाय बाबु स्कुल हाबदोंना हाबाखै हाब्बाय दोनथ'नोसै होमबा ना नायला नोंखौ नायला ना दुगैदों दासो जा मोजां नुखाबाय नै जायगाखौ बेलासिजों जा समायदों उन्दैफ्राबो बेवहाय गेलेलायगासिनो दङ बे सुङायावनो गाखोलायनाय बिदिनो थाखोमालायनाय गेलेलायगासिनो दा जोङो न'आव थांफिननोसै बेलासिथारबायबो बिदिनो माब्लाबा समाव नोंथांमोननो आङो ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन आंनि हानायखिनि टाइमाव न'आव थांफिनसै नेक्स्ट सानडेआव ब्लग भिडिअ लाबोनो नाजाबावगोन आरो बेलेग बारायावथ' इसिबां मानि ब्लग भिडिअ खालामनो हाखाया मानो होनबा टाइमानो गोरोबखाया मिलायखाया ओंखायनो सानडे बा लाबोनो नाजासिगोन आरोना गामियावनो जेनाखि बेरायग्रा एसे एनै जायगाफोर दं बेवहायनो बेरायनानै आंबो गामियाव थायोब्लाबो इसिबां मानि बेरायनाय जाया ओंखारनायानो जाया दासो आङो एसे एनै ओंखारो आयौ आंखौ सिनायहराखै आंबोथ' नोंखौ सिनायहराखै ना बेबो सिनायाखै माबो जायाखै रायदावाखैदां नोंबो खायसे आंखौ दा आयं हरबाय बे खोन्थानायखायसो आयं होनहरबावदों जोङो बावाखै दैयाव बेरायफैया गोबाव जाबाय ना बेरायफैदों जोङो खथ' मोजां जाबावबायसो जायगाया बेजों मा मोनबोखो मालपुवा लानानै फैबाय हो मा बुस्थु मालपुवा थुरु थांसै मोनाबावबाय बेरायहैदों जोङो दालांसिम बेरायहैदोंमोन ओमफ्राय जोङो दालांसिम थांथारासै सोरांजित Mama nuku bro. र' फैदो सोरांजित नुदों नोंखौ नुदों Dile. Sidiku naik sih bang ya. सफैबाय नै न'नि लामा मोनफैबाय हाय होनदो हाय बाय होनदो गोजों बाय होनदो बे दिनैहाय रायलायथाराखैब्रा लोगोफोर जोङो न' मोनफैबाय नै बेलासिथारबाय ओमफ्राय खोमसि जालायथारबाय गोजासो नुलायबावबायलै नै बाहाय दोननोसै बेखिनियावनो भिडिअखौ बाय होनदो बाय बाय होनला नोङो बाय होनदो मादैयाबो होनदो बाय होनोलाय बाय